खुलुमबाय आंनि मुङा देतसा खुंगुर बसुमतारी आङो क'क्राझार ITI आव इलेक्ट्रिशियान ट्रेडआव ट्रेन खालामगासिनो दं एबा सोलोंथाइ लागासिनो दं आङो एडमिशन खालामनायाव जोंना गासै एडमिशन फिसा थांदोंमोन 1850 रां बेनो जोंना गासै 2 बोसोरनि बे 2 बोसोरनि थाखाय जोंना गासै 1850 रां जोंना इन्सट्राक्टर सारा जोंखौ जोबोरैनो मोजाङैनो फोरोंथाय होयो आरो फोरोंगासिनो दं जोङो बेयाव सोलोंथाइ लानानै जोबोद मोजां मोनदों मानो होननानै बुङोब्ला जोङो सिगाङाव इलेक्ट्रिशियाननि बागै जोङो जेबो आइडिया गैयामोन एबा रोङामोन जेबो मोनथियामोन दा जोंनि सारा जोंखौ फोरोंगासिनो दं जोंनि बे ITI आव गासिबो सुबिदाफ्रा दंजोबो मेशिन आरि गासिबो दा जोंना गासिबो दंजोबो लोगोसे बे जोङो इलेक्ट्रिशियान ट्रेडआव सोलोंथाइ लानानै एबा फोरोंथाइ लानानै जोङो माखासे जेरै इलेक्ट्रिशियाननि बागै गुवारै जोङो मिथिनो हाबाय जोङो बेयाव सोलोंथाइ लानाया बारा गोबाव जायाखै खालिबोल' 2 दानसोल' जादों जों बेनि गेजेरावनो जोंनि माखासे बेसिक नलेज एबा आइडियाफोरखौ जों मोननो हाबाय बेयाव जोङो माखासे टुल्सफोरनि सोमोन्दै जेरै इलेक्ट्रिशियानाव मा टुल्सफोरखौ बाहायो बबेखौ मा खामानियाव बाहायो आरो बबेखौ मा नाम होनो जों बेखौ सिगाङाव बारा मोजाङै मिथियामोन एबा जानला मोनलायैनो बुङोमोन नाथाय जों बेयाव फैनानै बेनि थार मुंखौ मिथिबाय आरो बेखौ माहाय बाहायो जों बेखौबो मिथिनो हाबाय लोगोसे बेयाव आङो सोलोंथाइ लानानै जोबोरैनो गोग्गानाय मोनदों दि मानो होननानै बुङोब्ला बेबायदि टेकनिकेल लाइनाव सोलोंथाइ लानो जोंनियाव जोंहा माखासे सुबिदाफोरा मिडल क्लास जानायनि थाखाय जोङो माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ जों लानो हाया नाथाय जों बेयाव फैनानै जोबोरैनो मोजाङैनो जों सोलोंथाइखौ लागासिनो दङ आरो आङो जोबनायाव बेखौनो बुंनो सानोदि जोंनि बिटिआर सरकारनिसिम आरो प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय मानो होननानै बुङोबा बेबायदि जोंनो माखासे सुबिदाफोरखौ होनायनि थाखाय गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा मिसुनु ब्रह्म आङो क'क्राझार ITI आव बेसिक कस्मेट'लजियाव ट्रेनिं लागासिनो जोंनि ट्रेनिंआथ' 1 इयार 1 इयाराव 2 मान्थ थांबाय 2 मान्थआव जोङो थ्रेडिं सोलोंबाय फेसियेल सोलोंबाय अइल मासाज सोलोंबाय ओमफ्राय स्काल्प मासाज सोलोंबाय आरो ओमफ्राय जोंनि एडमिसनाव 1075 रुपिसल' थांदों ओमफ्राय आङो बायसान्स उनावहाय जेबो खामानि दामानिफोर साख्रि बाख्रिफोर मोनहैयाब्ला आङो गावनि बिउटि पार्लारफोर खुलिनो सानदों आरो दा बेसेल' राङावनो जोंखौ मोजां एडमिसन होनायनि थाखाय आङो बिटिआर सरकार आरो प्रमद बर' सारखौ गोसो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरो गोजोन्थों।